गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोजोन फुंबिलि जानाय लोगो लोगो गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा आबसु आरो गोदानै जोनोम मोननाय BNSUनि गेजेराव दुंहाव थासारि। मैया क'क्राझार नोगोराव थानाय अमसि हटेलाव मोनसे जथुमा जानानै BNSU आफाद दादोंमोन, जायखौ बड'लेण्ड नेशनेल स्टुडेन्ट इउनियन होनना मोनथिनो मोन्दों। बे गोदानै आफाद दानायाव आफादगिरि महरै बनजित मन्जिल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै डक्टर निजोमगोरा ब्रह्म बिथांमोना बिबान लादों, जाय बिथांमोनखौ BPF हानजाजों दाजानाय BSUनि दैदेनगिरिफोर होनना मोनथि मोन्दों। जाय आफादा सिगां समावनो राजखान्थिजों सोमोन्दो थाखानाय आरो दायो बे आफादखौनो एसे सोलायना BNSU खालामदों, जेराव सिगांनि BSU आफादनि आफादगिरिखौनो प्रेसिडेन्ट खालामनायाव आबसुआ बे आफादा राजखान्थिनि थाखायनो दाजानाय होनना गनायना लायाखै आरो बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जानायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि सिगांनि समाव BSU दानानै एबसुनि गोबां हेंथा आरो BPF हानजाजों थाफाना बड'लेण्ड सोमावसारनायखौ राजखान्थि खालामना होबथानायनि सायाव गोख्रों बाहागो लादोंमोन BSUनि दैदेनगिरिफोरा होनना खौरां बिजोङाव मोनथिनो मोन्दों। आरो बिनिखायनो बे BSUनि आफादगिरि बिथांनि दैदेननायावनो BNSUआ दैदेनजानायलाय बेखौ आबसुआ राजखान्थिनि थाखायसो बाहायनो थाखाय आफादखौ दादों होनना बुंदों। आरो गुबुन फारसे BNSUआ गावसिनि आफादखौ हेंथा होयोब्ला आयेननि बेबस्था लानाय जागोन होनना गोख्रों रावजों बुंनायखौ जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे बिथांमोना मोनसे खौरां जुथुमनि गेजेरजों बिथांमोना BNSUआ BSUजों जेबो सोमोन्दो गैया होनना बुंदों। नाथाय गुबुन फारसे गोबां सुबुंफ्रानो गोदानै जोनोम मोननायखौ नेवसिगारनायखौ नुनो मोन्दों। मानो होनोब्ला गोबां सुबुंफ्रानो ससियेल मिडियाफोराव आबसु लं लिभ होनना बुंनायखौ नुनो मोन्दों। नायनोसै मा जालाङो। बे समाव गोदान आफाद दाफुंना बर' हारिनि गेजेराव मा खामानि मावनो नागिरदों समाजसो फोरमायसिगोन। बासुगावआव सासे खौरांगिरिनि सायाव पुलिसनि गाग्लोबनाय। चिरांनि प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ बासुगाव थानानि प्रदीप साहा होननाय सासे कनस्टेबलआ गाज्रियै बुदों। प्रतिदिन टाइम खौरांगिरि बिथाङा पुलिसखौ हेलमेट हमिखाय नोंसिनि थाखाय आयेना गुबुन नामा जे नोंथाङा सासे पुलिस जाना हेलमेट गानाखै, पाब्लिक सुबुंखौबा फाइन खालामनो हायो होनना सोंथि सोंनायावहाय खौरांगिरि बिथांखौ गाज्रियै बुयो होनना फोरमायदों। खौरांगिरि बिथांखौ बासुगाव देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जायो होनना मोनथि मोन्दों। जाथायखौ लानानै चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरा बासुगाव थानायाव धरना होनायखौ नुनो मोननाय जादों। सोमावसारनाया जोबाखै, जों जिरायथ'दोंसो। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आबसुआ बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनो खामानि मावगासिनो दङ। बिटिआर गोरोबथाया आबुं मावफुंजायाब्ला सरकारनि हेंथायै सोमावसारनाय जागोन, बे बाथ्राखौ बुंदों आबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों सोमावसारनाया जोबाखै, जों जिरायथ'दोंसो होनना। बिथांनि बुंनाय बायदिब्ला 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथायाव जा दफाफोरनि खामानि मावफुंनांगौ खामानिया जुदि 2024नि गेजेराव मावफुंजायाब्ला बड'लेण्डखौ सोमावसारफिननाया जागोन। बैसागो फोरबोखौ फालिनो थाखाय फालांगियारि बिथिंनिफ्राय रां खांनो गोनांथि गैया। बे बाथ्राखौ मैयानि जनता भवनाव जानाय प्रेस कनफारेन्सआव बुंदों आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों बैसागो खुंनो थाखाय सोरखारा 1,50,000 रां होगोन होनना फोसावना होयो। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों 1 बैसाग दाननिफ्राय 7 बैसाग दाननि गेजेराव बैसागो फोरबोखौ खुंनो नांगोन। बैसागो खुंथाय आफादा खमैबो 10 बोसोर सिगांनि जानांगोन। थामहिनबा जुदि बे 1,50,000 रांखौ मोननोब्ला जाय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बैसागो फांसन खालामबोदों बिसोरसो मोनगोन। बिथां CM हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय बायदिब्ला। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।